Hello friends, Bodo by Bodojobinfo official YouTube channel the big update good news abina Assam Health Department godan apply plus admit linka active jasigan are admit notice by Gr-3 sakri nangtamana Assam state ni medical department aw nangtamana sakri mono thangasino bekhane jang thangsai official side aw आरो official side आव थांनाय लोगो लोगो जों गासैबो डिटेल्स को मोनजोबगोन जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोना लानो हागोन दा जों फैबाय DHS नि official side लिंकआ दङ डिस्क्रिप्शनाव नोंथांमोना एडमिट लिंकखौ मोनगोन एन्ड गाहायाव फैबानो जाबाय आरो गाहायाव फैनाय लोगो लोगो मोनसे अपसन दङ बेनो जाबाय लेटेस्टआव एडमिट कार्ड बे एडमिट कार्ड नोटिसआव खनसे क्लिक खालामनांगौ आरो खालामनाय लोगो लोगो एग्जामनि नोटिस बेनो जाबाय एडमिट प्लस एग्जाम जों बेयाव भिउ खालामबाय आरो खालामनाय लोगो लोगो जों मोनबाय बे पोस्टआ रिटेन एग्जामा टेक्निकल पोस्टआव स' बे एग्जामा नोंथांमोननिया बेनो जाबाय 12 जानुवारि अके 12 जानुवारियाव आरो टाइमिंआ जाबाय 11 AM निफ्राय नोंथांमोननि 12:30 एबा 1.5 घन्टा एग्जाम होनांगोन आरो बे एग्जामा कम्बाइन जागोन गासै मोनब्रै डिपार्टमेन्ट दङ गाबोन 4 जानुवारियाव एडमिटखौ मोनगोन नोंथांमोना 4 जानुवारियाव एडमिट डाउनलड खालामनानै लानो हागोन आयुषनि दङ DME DHS दङ DHS FW दङ गासै मोनब्रै डिपार्टमेन्टजों नोंथांमोना कम्बाइन एग्जामखौ होनांगोन माने सिंगल एग्जामावनो मोनब्रै डिपार्टमेन्टआ थागोन आरो तो बेखौ जों मोनथिबाय एडमिट लांफानांगोन ID प्रुफ नोंथांमोना लांफानांगोन आधार कार्ड एबा भटार कार्ड स' बेखौ जों मोनथिबाय दा बिनिफ्राय एग्जामा नोंथांमोना एडमिटआव गासैबो डिटेल्सआ थागोन स' दानिया जायफ्रा नन टेक्निकेलाव एप्लाइ खालामनो सानदों आरो बिनिबो चान्स दङ बेनो जाबाय गासै पस्टआथ' गोबां दङ मोनब्रै डिपार्टमेन्टजों हमना ला 3000 नि खाथियाव जायो दा जायफ्रानोखि नन टेक्निकेलाव खालामनो सानदों स' नोंथांमोननिया 3000 खाथिनि पस्टआ टटेल दङ आरो गासै माने टेक्निकेलखौ नन टेक्निकेल लानानै दा बेखायनो जोङो नन टेक्निकेलनि अफिसियेल नटिसखौ नायोबा 765 पस्टआ दङ Gr-3 लेभेलाव ओमफ्राय स' नोंथांमोननि एप्लाइ लिंकआ 5 जानुवारियाव एक्टिभ जागोन 16 जानुवारिसिम आरो लोगोसे नोंथांमोना अफिसियेल साइडआव DME नि आन्डारावनो खालामनांगोन आरो माने DME नि आन्डाराव नन टेक्निकेल पस्टआ फैबावदों स' बेखौ नायबानो पस्टआ गोबां रोखोमनि दङ आं दाखालिसो भिडिअ खादों डिसक्रिप्शनाव बिनि गासैबो डिटेल्स भिडिअ दङ मिनिमाम क्लास 10 पासनिफ्राय आप टु डिग्री पाससिम नोंथांमोना हेल्थनि डिपार्टमेन्टआव एप्लाइ खालामनो हागोन आरो दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेटआ एन्ड बैसोआ 18 निफ्राय 45 जोंनि ST आव खालामनो हागोन आरो बिनि सेलेक्शन प्रसेसआ फार्स्टआव रिटेन एग्जाम आरो स्किल टेस्ट जानानै एबा भाइभा टेस्ट जानानै नोंथांमोननि साख्रि